खिनो ओंखारनाया जाला माथो। टाइमाबो खयथा जाखोथाय? 12था जाबाय। मोदाय ओंखारनायसो टाइम माथो। Oh no! दाना मा खालामबावनो? सासेयाबो दिनै पाबजि गेलेयाखै माथो। पाबजि गेलेनाय मोनबा उन्दुनाय नङामोन। बेखौनो लेंनानै लांनो हागौमोन। उफायथ' गैया। जेरैखि जाया फोजाथारनांसिगोन आं बेखौ। फोजाबाबो रायगोनसो खोमा। रायजाबा रायजाथोंसै। ओइ! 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 थौ खिहैनि। खिनो? आं खिनो ओंखाराखैलै फाग्ला। Oh no! थौब्रा हाथारला नै उदैया। आं खिनो ओंखाराखै। अ नों खिनो ओंखारदों? खिदो। खिनानै फै नोङो। थौ। आं थाङालै। मा हर फोजालाबायो नोंलाय? खिनो ओंखारनाया हाला। फाग्लाफोरबा बिदि जायो नामा? आं मिथिया। थौब्रा बाय। ओइ आं थाङा। खिनो ओंखारनाया हालानो। प्लास्टिकआव खि फाग्ला प्लास्टिकआव। बे प्लास्टिकआव खिजालाबायो। मानो खिजाया? प्लास्टिकआ ओरै लादो फुवारदो। खिबुआ सिदा बहायनानै खिना होदो खाथुमनानै गारहरदो। बेबायदियाव खिजालाबायो नामा? बै बारान्दायाव थां बारान्दायाव बै बारान्दायाव। गोथौना खिनो ओंखारबाय। आं थाङालै थै दे उन्दुनो बिदि जायो नामा? ओंखारनाय आं थाङा आं उन्दुसै बिसिनायाबो गाज्रि जालांबाय नै। थौना प्लिज थौ। खिनो ओंखारनाया लाजाला। उफायथ' गैया। थौ। फैद'। दासो सान्ति। थौदो। सान्तिसो होनदों नोङो साला आंखौ उन्दुनायाव फोजाना लाबोनानै। थौ। Haha. मासे मोजां बुस्थु बे गिख'नो नै बेखौ होनांसिगोन मोदाय फैबा बेजों बरिया जिबौ बुनो होनबाबो हायो बेजोंनो बरिया दिनैनिफ्राय खिनो लिंबावोबा नै बेखौसो हरखागोन आं बिनो हारसिं फैदिंसै सालाया मास दिनै सानफ्रामबो डिस्टार्ब जानाय नङा बेखौ हैथारनोसै आं बिनो र' ओइ आइ खाला ओइ गिफ्ट मा बेलाय जाम्बा हरावहाय खिनो ओंखारनायावहाय मोदाय फैबोला ओरै फुरा बियो लहा दंखालायो लहायाव बुट फैनो हायानो जाम्बा ओरै लादो आरो जिबौबो बुनो हायो नों बिजोंनो नै दोनैनिफ्राय जायखिया खिनो ओंखारनायाव दा लेंखा मिथिबायना दा लेंखाथार आं थाङा आं नों बेखौ ला आं लाया आंखौ दिनैनिफ्राय दा लें आं लाया ला आंखौ दा लें बेखौ आं मा खालामनांगौ मोदायखौ थुना हो खामानि होमारगोन नामा बे जिनिसालाय होमारगोनबो मा बुस्थु